खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। नैनि गिबि रादाबाव दङ थांनाय मैया झुमुर बिनन्दनियाव भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लाफैदों। बर'र उरां जाहाज गाथोननिफ्राय थोंजों रौना होदों। सुरुसुजाय स्टेडियामाव आदिबासि हारिनि हारिमु झुमुर मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नरेन्द्र मदि बिथांखौ बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। आईसीसी चेम्पियन ट्रफी 2025 आव थांनाय सानाव भारत हादरा पाकिस्तानखौ मोन 6 उइकेटआव फेजेननो हाबाय। मख'नो गोनांदि बे गेलेनायाव किं कलिया 100 रान खालामनो हादों। गसाइगावआव 8.44 लाख 88,500 रांनि फेग्रा मुवा सावदों। मख'नो गोनांदि संकस दैमानि रुगुङाव फेग्रा मुवाखौ सावदों। गसाइगावआव पुलिसआ फेग्रा मुवा सावनाय हाबाफारि लादों। गसाइगाव महकुमा पुलिसआ थांनाय मैया 8,44,88,500 रांनि ड्राग्सखौ सावदों। श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव हमजानाय फेग्रा मुवाफोरखौ मैया सावजोबदों। संकस दैमानि सुबुं अनजिमा गैयै ओनसोलाव फेग्रा मुवाफोरखौ फोजोबस्रांनाय जादों। सावनाय ड्राग्सनि बिबाङा 1,689.7 किल'ग्राममोन होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि गोख्रों रैखाथिनि गेजेराव फेग्रा मुवाफोरखौ सावना होनाय जादों। बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमा क'क्राझार जिल्ला कमिटि दाफुंबाय। गसाइगावआव प्रेस क्लाबाव दाफुंनाय जादों। बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशन क'क्राझार जिल्ला कमिटि आफादगिरि मासियाव मुस्रि सुरज बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि मासियाव रुबुल पाठक बिथांखौ होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे फरायसुलिनि जिउ खहा जानांदों। थांनाय साननि हराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि सानफान रेन्जनि दुम्ब्रुगुरि गङिया गामिनि थागिबि सपन मुसाहारि बिथांखौ गाग्लोबनानै आघात खालामनायजों लोगोसे फिसाजो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायनाय फुंजा मुसाहारिखौ फुंबिलि समनि 3 रिंगासो समाव रायमना माहारियारि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा गाथारनानै जिउ खहा खालामलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला रायमना माहारियारि हाग्रामा महरै फोसावखांनायनि उनाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव बारानिफ्राय बारा जादों। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखुथिया नखरनि सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो खावलायदों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा जिउ खुंनायाव हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखा मोननो हानाय बायदि बिटिआर सोरखारनि दैदेनगिरिफोरनिसिम सलार फेन्सिंखौ थाबैनो खालामनानै होनो खावलायहरदों। गसाइगावआव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। सासे बैसो जानाय आइजोखौ सिनाय मोनै गारिया सौख्लायलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाया गसाइगाव राजालामानि 27 बि माहारियारि राजालामानि गुरुफेलायाव सोमजिदों। आइजोआ फुङाव दावबायनाय समाव सिनाय मोनै गारिया सौख्लायलांदों होनना खौरां मोननाय जादों। सिनाय मोनै गारिजों सौग्रावनानै जिउ गोमानाय आइजोखौ गुरुफेलानि पार्बती देवी 75 बोसोरनि होनना मिथिनो मोननाय जादों। भारत हादरनि बायजो बिफाननि मन्थ्रि एस जयशंकरआ काजिरङा हायुङारि पार्कआव दावबायफैदों। बिथांजों लोगोसे मैया फुंनि समाव गं 43 हादरफोरनि सा 64 थान्दैफोरा आसामनि काजिरङायाव दावबायफैदों। मोन 5 जिल्लानि गेलेमु बिफाननि बिबानगिरि मावख'गिरिफोरखौ लानानै मावबादा हाबाफारि खुंफुंदों। बिटिआर सोरखारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव क'क्राझारनि तितागुरियाव थानाय गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि गाहाय मावख' CHD-आव मैया सानसेनि हाबाफारिजों बिफाननि फिजिकेल इन्सट्राक्टर कच DSO-नि मावख'गिरिफोरखौ लानानै खुंफुंदों। गेलेमु बिफाननि मावबादा हाबाफारियाव बिटिआर आरो गेलेमु बिफाननि लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बाहागो लाफैदों। नार्जारी फार्मनि बानजायनायाव गसाइगावनि दावागुरियाव मोन 6 हानजानि बुलुर बादायलायनाय खुंफुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों फिन खनसेबाव नार्जारी फार्मनि बाखनायथाव खामानि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि गामियाव नार्जारी
फार्मनि बिगोमा प्रफेसार राहुल नार्जारिनि मददजों दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों मोन 8 हानजानि बुलुर बादायलायनाय जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे बुलुर बादायलायनायाव दावागुरि ओनसोलनि गोबां खाथि खाला गामिनि क्लाबफोरा बाहागो लाफैदोंमोन। लांहिनाव कार्बि आलं जिल्ला बड' साहित्य सभानि दैदेननायाव थुनलाइ गाथोननि सनानि साननि हाबाफारिखौ जाफुंसारै फोजोबबाय। बर' साहित्य सभानि सिङाव थानाय साहित्य सरा थुनलाइ गाथोननि 50थि सनानि सान हाबाफारिया कार्बि आलं जिल्लानि लांहिनाव थानाय बड' साहित्य सभानि अडिट'रियामाव कार्बि आलं जिल्ला बर' साहित्य सभानि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रबिबाराव जाफुंसारै जोबनानै थांबाय। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।